दाख्लैनि गोराना मा जाखो आमाय? दङ बियो, सिन्था खालामना मामाय। वा, मा बुंला लांखो? ओइ ओइ, मा खालामगोन नों आमायखौ? सुनि बोरैबा नांफ्लांदों। जेबो नङा आमाय, नों सिन्था खालामनाङा। पियास थरसे खनजानोसै। सरि दे। मा सरि बेलाय? मैयासो सौदावबायमोन। आयौ मामाय, दिनै मासि थाब मोनाखो? मोनाखै, बालथिङा बख'। एफा गोदान गस्लायाव दिनै मा मा जाबाय दागोलाय? नै नै, बेखौ गान, लाक्स कजि, जेरावबो हाथायाव मोनो। लाक्स खजि गान बाबामोन। सप्तायावनो मोनब्रै मोनबा थफ्ला गाननांगौ जायो आंहा। सोरनाबा सोरनाबाथ' नायब्रा, गस्लाफ्रा माबायदि जियो। आरो दंबावोसो नै, आयु, नैबेथ' मायाव जिनाय नायदो, लाज्जाया। बिदिखौ आं बैयाव थफ्ला जुनानैसो गारहैयो। नै बेफोरखौ बायनानै गाननांगौ, जों दुबियासो मिथियो। नैबे खिन्थु जिनांगौ गैया, माबायदि खस्थ' मोनो। खननै मानजिबानो फ्राद फ्राद जियो सोरनाबा। लाक्स बिनस गानो, नै मानजिखौ जेबो जे नंगौ दा बाबा?